फाइनली गाइस जायगायाव सफैबाय जों नै आप लोग देखो ये उसका व्यू देख मैं आया है दुबई जोंहा नै बेंगलाय बाराव दं जों दायो हाबलांसिगोन नै गाइस बोरै बिसोरलाय ओ या देखो भाई नज़ारा कैसा है ओ माय गॉड बहुत ही सुंदर जगह है ये देखो गाइस इधर देखो फ्रेंड लोग है फोटो ले रहा है हंस रहा है अभी अंदर जाने वाला है हम लोग अंदर जाके देखता हूँ कैसा है फाइनली गाइस जों एंट्रि खालामखांबाय नै दायो थांसिगोन सिगाङाव हाबलांसिगोन बरिया गाइस जायगाया ओरैबायदि क्या नज़ारा है टिकेट को लादों बे टेबल नंबर को लादों या गाइस देखो ये नज़ारा कैसा है ओह माय गॉड वाटरफॉल्स गाइस नै बिनि भिउखौ नायदो नाबो दं बेयाव नै Oia देखो भाई इसका लार्गेस्ट का पब का देखो ओया का सामान कैसा है मैं लेके जाएगा इसको गाइस फाइनली अभी मैं ऊपर जाने वाला है ऊपर जाके व्यू देखता हूँ कैसा है साथा दं साथा गोजौ फै गोजौ बोरसायो ओरै फै बिसोरो वाइन शॉप है बे फर्स्ट फ्लोर गाइस अखा गोदालै नै ओरैथिंजाय वाइन शॉप गैया second floor फर्स्ट फ्लोर अभी सेकंड फ्लोर जाने वाला है बारिश भी हो रहा है वाव oh yeah very nice place Oia tidak buria guys dua नोंथां माने हरबानो जाबाय गाजा नै सिटफ्रा लाक्जारि गोजा बेयाव एसियान लार्गेस्ट पब दिनै मानसि खम थारमाने सानडेआव बांसिन मानसि जायो बेहाय ओरैबायदि बरिया जायगाया नै इन्जय खालामजायो बेयाव बियार लोंनानै गोसोबायदि
बिराद बरिया गाइस बेयाव बेरायनो नै सिटफ्राबो नै जिरायग्रा सियारफ्रा बिराद बरिया बेहाय नै बिथिंजाय भिडिअ बानायगासिनो सानैया गोजांबाय हनै सासेया जारा थरथ'जोब्बाय आर'नाइ लाबोसिगोन नै बर'नि आर'नाइ लागाम बिराद गाजा जायगाया बेरायनो दायो अर्डार खालामथ'दों जोंना सफैयाखै अर्डार खालामनाया जों जाथ'वाखै आरो थारमाने नै बिथिं भिउखौ खिथाहरनो आं र' बै नै जोंनि टेबोला बैयावनो सासेया ओरै भिडिअ बानायगासिनो पार्टनार दङ ओमफ्राय थार्ड फ्ल'रनिफ्राय बिदि नुयो गाइस भिउखौ नै नायना ला बेरायफैनो थाखायबा बिराद मजा आरो बे जायगाया जा नुयो भिउखौबो नै एसियान लार्जेस्ट गाइस बिथिंजाय वाइन शप दंजोबो नै गासिबो dong guys nih di Samudra ada reels baनायनांगौ बेखौ उनाव
मा मिउजिकलै बेलाय असाइ स्टार मिउजिकआ मेथाइ गैया खिन्थु मिउजिकnya ya Beneran makai. Beneran makai. Isur nih, Pai. Hei, जा brother-a मोसागासिनो. गोजांनानै अखा हादों. Apa ini? Ra khỏi. Jangan nih. Apa dia? Jangan sila. Bener nggak? Hah? Bener nggak? Beneran makai. Ini sekarang itu tuh. Beneran makai. Beneran dah. Belum, sebentar. Udah. Udah lấy sang một sừng sờ đó. Night view biराद बरिया गाइस नाइटआवबो नै जों दायो जाखांबाय लोंखांबाय थांनो ओंखारसिगोन आरो Finally guys, जों दायो नायना फैबाय नै नायनानै जोबबाय जासो जानानै फैबाय नायनानै नै लास्ट मेन गेटआव बेनो जों थांसिगोन भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन गाइस बाय बाय लाभ इउ टु अल